र' नेरसोनखौ फन खालायनायनि र' नाङोना नाङाथाय। आब' फना नांदों र' रिं जागासिनो। दे मोजाङै रायज्लायबानो जाबाय। जागोन दे आब'। हेल' नेरसोन। माबा सोरमोनलायो? माबा आङो बिबारि। मा? बिबारिसो नोङो? हा मानोथो फन खालायदों आंखौलाय? आरो बा बिबारि मानि नांगोन दे। आंखौ रिसिभ खालाया जाजानो गिनानै माथोखौ माथो बेलेग दिहुनलायदों। आङो माथोखौ दिहुनाखै, आंनि माथोआ बिदिनोखा। आङो नोंखौ बुंदोंना नोङो आंखौ फन खालायनांला होननानै। दोन। खोनासंनाय, आङो नोंखौ माबा मोनसे बाथ्रा खिन्थानो थाखायसो फन हरदों। प्लिज अननानै नेरसोन फनखौ दाननाङा। मा बाथ्रा? थाबैनो बुं। नेरसोन आदा, नोंजों जायबा सिख्लाया रायज्लायबाय दङमोन बे सिख्लाया आं नङा, लाफाथिसोमोन। मा? मा होननानै बुंदों नों बेफोरखौ? सोर लाफाथि? जोंफोर गामिनि। बिनो आंनि मुंखौ लानानै नोंजों रायज्लायबाय दङमोन। मा? नोङो थगायदों न'? नोङो थगायदों, आं मोनथिगौ। नोङो गावगाया खारग'नो थाखाय नोङो मालायनि मुं लादों न'? बिदि नङालै नेरसोन आदा, नों मानो फोथाया? खेबसेथ' फोथायना नायना नोङो। आङो नोंखौ फोथायनो गोब्राब मोनसोदोंलै। मानो होनबा माथो नोंसोरनि रावफोराबो एखेयानो। अबाव एखे? नोङो एसेबो हमना मोनाखै आरो? लाफाथिनि आरो आंनि माथोआ एखे नङाथ'। आलादायालाय मा? दा गुबुन मबाइलजों फन खालायदों नालाय, बेनिखायनो आलादा खोनादों आरो माथोखौ। नोङो मानो एसेबो फोथाया? लाफाथिसो, नोंजों रायज्लायबाय थानाय सिख्ला लाफाथिसोमोन, आं नङा। मा प्रुफ दं नोंनियाव? मा प्रुफ दं? दङ आंनियाव। नोंनो प्रुफ नांगौ ना? आंनाव गासिबो प्रुफआनो दंजोबो। मा प्रुफ दङ नोंनियावलाय? आंनाव कल रेकर्ड दङ, आं नोंनियाव हरगासिनो र'। देनाय हरलाय, नायनि आंबो एसे खोनासंनि आंबो। जागोन दे, आङो हरगासिनो। नोङो फोजोंसानि नाम्बारखौ हरनाय आंनो। नोंनियाव गैखाया नामा फोजोंसानि नाम्बारा? दङमोन दंनाया, नाथाय माथो सुइच अफसो खोन्थाबाय थादों। जानो हागौ बियो नाम्बार गोदान लाबाय खोना, आंखौ फन हरजानो गिनानै। मोनथिया होनबा आंनाव सिगांनि नाम्बारासो दङ। मा? नोंनियावबो गैया? होनबा आं दा अबाव मोननो फोजोंसानि नाम्बारखौलाय? ओइ कल रेकर्डफोरा हरदोबा। र' आङो हरगासिनो। औ, आङो लाफाथिसो, बिबारि नङा। आंखौ निमाहा होदे नेरसोन सना। आंनो बिबारिनि मुं लानानै नोंजों रायज्लायबाय थायोमोन नेरसोन सना। नंमारगौना नंमारालै? ना बिबारि मोननिसो साललै बेलाय? आङो जेबो बुजि मोनलालै। मा आंजों रायज्लायनाया थारैनो लाफाथिसोमोन नामा? बिबारि नङामोन? बिदि नंगौ नालै। बिसोरसो ओरैनो साल खालायफ्लादों खोनालै एक्टिं। आरो नंगौबो जानो हागौ नंनायालाय। बिबारिखौ नुनायाव एसेबां सानै साथामजों गोसथोग्रा रखम नुवा नुनायालाय। आसलथे बाथ्राया मा दा आंबो मोनथिनो लुबैबाय। आरो सोर लाफाथि जाखो बेलाय? आंलाय सिनाय हागौना हाया? नुबाथाय सिनाय हानोबो हानाय। आङो एसेबां दिन थानानै फैदों बिसोर गामियाव। नङा दा आङो हमनोनो हाला। आरो बै लाफाथिजों रायज्लायनाय सेंग्रा मानसिया सोरो? आं जेबो हमनो हामालालै। र' खेबसे फनखौनो खालायबावनि बिबारिखौ। हेलौ बिबारि। हेलौ। बिबारि नोंसोरनिनो साल नङाथ' बेयो? आरो आं जाना रायज्लायनाया सोरो? आंनिनो बिनानाव जायो। ओइ बिबारि, नोङो आंखौ उल्लुथ' बानायाखै? बानायाखै नेरसोन आदा। नों माने एसेबो फोथाया आंखौ? खेबसे फोथायना नायनाय। ओइ सिख्लाफोरखौ फोथायनो जोबोद गोब्राब मोनोलै आङो। थेवब्लाबो आंखौ गावनि बिनानाव साननानै फोथायनायनाय नोङो। आरो नोङो जुदि फोथायमाराबा नोङो गाबोन नायनो फैनो हागोन। आङो नायनो थांनांगौ? औ, नोङो जुदि सैथोखौ थारैनो मोनथिनो लुबैदोंबा नोङो गाबोनो फै। जागोन दे। अबेयाव थांनांगौ? नोङो गजासआव फैनो हागौ ना? हागौ, मानो हाया जानो। आंलाय माथो नोंसोर गामियाव थांफेरबायानो, जोंहा आमायलानियाव। मायो? नोङो जोंफोर गामियाव फैफेरबाय? औ, जोंहा आमायलानि न' बै बुथरलाङा। मा? नोङो बुथरलानिसो? औ, आंलाय माथो नोंसानाव खेबसे ना बायनो थांदोंमोन, नोंहा गोसोआव गैया आरो? खेबसे बुथरजों आलासि सेंग्राया जोंहा ना बायनो फैनाया नोंसोमोन नामा? औ,
हा नोंलाय माथो मोनथिखागौआनो। बेलाय नों आंखौ एसेबो फोथायनायानो थाङा। आं नङामोन नोंजों रायज्लायनाया लाफाथिसोमोन। दे आं बावदोंमोन। फोथायदों दे एसे फोथायबाय। आं मोनथिगौ नेर्सोन आदा, नोङो आंखौ फोथायाखै। प्लिज अननानै गाबोनो फै, होमबासो नोङो सैथोखौ मोनथिमारगोन। दे जागोन दे। खैथा बाजियाव थांनांगोन आंलाय? टाइमखौथ' फिक्स खालायाखै। नङाबा आं गाबोनो फन खालायगोन दे, नोंखौ खिन्थाहरगोन फन खालायनानै। दे जागोन दे अब्लालाय। दे दोनथ' होमबालाय। मा बुंबावनो, अबावबा नंगौबो सानो, अबावबा नङाबो सानो। जागोन, आङो गाबोन थांथारगोन। सैथोखौ आंबो मोनथिनो लुबैथारबाय। जायबा आंनि गोसोजों 6 मास गेलेबाय दङमोन, बै मानसिखौ आङो मोनथिनो जोबोर लुबैबाय दा। आंसो मोनथिगौ थगायजानानै आं बोरै मोनदों। आरो थारैनो जुदि आंजों रायज्लायनाय सिख्लाया बिबारि नङाना, बै लाफाथिना, आं गारा। मानो बियो बिबारि जानानै आंजों रायज्लायफ्लानांगौ? आंखौ मानो गोसोथोफ्लानांगौ बियो? आंनि गोसोजों मानो गेलेनांगौ बियो? दाबो मोजाङै उन्दुलाङा आङो बाथ्राफोरखौ सानै। बिदि खालायनाङा, मोनथिगौना? मालायनि गोसोजों बिदि गेलेनाङा। गोसोआ जोबोद दुखु मोनो, जोबोर खस्थ' मोनो। गाबोन आङो थांबा मोनथिगोन होन्दोंना? आं मोनथिनो लुबैथारबाय। आं थांथारगोन गाबोनो। आङो रेडि जाखाना थाखागोन। फुंनिफ्रायनो रेडि जाना थाखागोन आं। जेब्ला लिङो अब्लानो दों थांखागोन आं। गोसोखौ बेसेबा सान्थि मोनलायदों आङो, नेर्सोनादि आंखौ एसे फोथायबाय। औ बिबारि आब', थेवब्लाबो बै नेर्सोन जाम्बाया आंथ' फोथायथारा। माइखा रेकर्डखौनो खोनाबाय, जोङो हरथारबाय। एसे नङा, फोथायथारनांगौना। मा बेलाय एसेल' फोथायनाय? औलै, फोथायनो नागिरा। थेवब्लाबो दि एसे फोथायनानै दा गाबोनो फैनो ओंखारदों, बेनो आंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा आरो गायदे आगै। औ नंमारगौ बिबारि आब'। ओमफ्राय बिबारि आब', दा लाफाथिखौ जोंफोर अबाव लोगो हमगोन? बजा सगावनो लोगो हमनोसै दे, गोजानाव थांस्लायस्लाय। दे जागोन दे, र' होमबा आङो लाफाथिखौ फन खालायनि। दे खालाय। हेलौ, आंनि लाफा सना, मा खालायदों? दङहाय सना, आंहा मा टेनसनखा। मानि टेनसन आंनि लाफा सना? सना, आं दा गाबोन नोंखौ लोगो हमनाया केन्सेलानो जासिगोन खोनालै। आङो एसेबां मानसिफोरनो फैसा धार बिहैबाय, रावबो होआखै आंनो। सना, लोगो हमनायखौ केन्सेल खालायनाङा र'। आङो कतक लोगो हमनो होननानै नोंखौ सानगासिनो। नों आरो बिदि केन्सेल खालायबा जागोन आरो। होनबा आङो मा खालायनो दिनै? आंहा मेकआपआनो जोबना दङ। ओमफ्राय लिपस्टिकखौबो एरख'बाबो गनोनो नागिराखै। आरो काजलाबो जोबना दङ। आङो बेफोरबायदि देलायालासिनो थांनो हायाना नोंखौ लोगो हमनो। एसे आंहा मोजाङै देलायनानै नोंखौ लोगो हमहैनो सानदोंमोन। एसे मामब्रिउ नोंखौ लोगो हमनो गोसो गैयालै आङो सना। अबावबा नोङो आंखौ फसाया जाना थाबालाय? मानो फसाया जानो सना? आं नोंखौ बुंदोंना, नोङो बुरिना रागना थानाय आरो मावजि बुन्दि मोखां, सैमा बुन्दि मोखांबाबो, मोखां बायसेबाबो आं नोंखौनो हाबा खालायगोन होनना बुंदोंना। मानो बुजिया नों सना? गाबोन लोगो हमनायखौ नोङो केन्सेल दा खालाय दे। केन्सेल खालायनोलाय आंहाबो गोसो गैयामोन। र' होमबालाय आङो सोरनोबाफोर फैसा धार बिहैबावनि, मोनबाथाय आङो गाबोन थांनायखौ केन्सेल खालाया दे। आरो जुदि आङो रावनियावबो फैसा मोना मेकआप बायनो, आं होमबानिया गाबोन केन्सेल खालायनाय जागोन दे सना, गाज्रि दामोन। मानो होनबा आङो मेकआप खालायालासिनो एसेबां गजा सकसिम थांनो हाया। आङो गामिबाथ' हागौमोन देनाय, फेरेन लाबलिं लानानैबाबो सोलिनो हायो आङो गामियाव। दा एसेबां गजा सकसिम एसेबां मानसिफ्रा नुगोन आंखौ, आंहा मान सनमान गासिबो थांजोबगोन माथो। हानाय नङा दे सना, मालाबा लोगो हमगोन। आंनि लाफा सना, बिदि बुंनाङा र'। थांनाय गामियाव खेबसे सोरनियावबा फैसा दाहार बिहैबावनाय मोनगोन खोना दे। जागोन दे होनबा सना, आं आरो खेबसे बिहैबावनि र'। दे होमबा दोनथ' दा। बिबारि आब', लाफाथिनो जोंफोरो फैसाखौ होनांगोनलै, 500 फैसाखौ। नङाबा बियो गाबोन लोगो हमनायखौ केन्सेल खालायगोन। केन्सेल खालायबा आरो गैला। दा गाबोनो केन्सेल जाबा नेर्सोनाथ' बांसिनसो फोथायनाय नंबावला।
थ' गायदे आगै जोंफोर दहायनो होनांगोन बे बाथ्राखौ आरो जोंफोरो सानाखैमोन ना। बिबारि आब' बेनो सान जोंफोरनिया। बिबारि थां नङाबा लाफाथिनो फैसाखौ है थां। हर फैसाया आं हैनि। थां होनबालाय है बै ड्रयारावनो दङ दे 500 फैसा। जागोन दे नङाबा बियो जोंफोर होआबा अबाव 500 फैसा मोनबावनो सोर होनो बिनो। आङो थाबैनो हैना फैनि र'। गाबोनो लोगो हमनायखौ केन्सेल खालायबा जानाय नङा। गाबोनो केन्सेल खालायबाथ' आंनिबा नेरसोना फैखाला। नंमारगौ मोस्रोम आगै। दे थां होनबा 500 फैसाखौ हैथां माबारै। बिबारि आब' जेबो टेनसन खालायनाङा 500 फैसाखौ हैनो थांदोंना नोङो जेबो सिन्थाबाय थानांला। जागोन दे गायदे आगै। दाथ' फोजोंसानि नाम्बाराबो गैया नङाबा बेखौबो आङो फन खालायनानै खिन्थाहरनो हागौमोन लोगो हमनो। दाबो जेबो नंला दे नेरसोना मोनथिबाबो जागोन। कारन नेरसोना फोजोंसानि लोगो नालाय बिसोरो लोगो मोनलायबा बा मालाबा फनाव रायलायबा बिसोरो खिन्थालायगोन ना। थ' आरो बिबारि आब' बेनिखायनो बारा सिन्था खालायबाय थानांला दे। जागोन दे गायदे आगै। आङो गाबोनो नेरसोन सनाखौ गुदुं लोगो हमनो गोसो दङमोन। नाथाय माथो आङो मेकआप बायनो रावनियावबो फैसाखौनो दाहार मोनला। बिमायाबो हरा। दा आङो बोरै थांनो बेफोरबायदि मामब्रिउब्रिउबोथ' थांनो हायाना। उना खानानै आंनि सनाया आंखौ बोरैबा लिंथारदों लोगो हमनो ब्रा ब्राय। आं मा दुखु मोनदोंलै आं दा मा खालायबावनो हे भगबान आं दा फैसा मबाव मोननो 500 फैसा। 500 नङाबाबो 300 बाबो जागौमोनलै। बुथरसो माथो अबाव थांनो नागिरदों? दुब्लि जा एसे बार जाना फैनि र'। बुथर माबा नोंनियाव फैसा दाहार मोनथ'गौमोन ना? फैसानो गरसेबो गैया जादों आंहा। मा थगायदोंसो खोना बालनि मा थगायनो हाखायासो। आं माबा नोंनो फैसाखौ दिहुनना होआ आरो आं नोंनो फैसाखौ दिहुनना होफिनगोन ना। गैयालै रख' थाइसेबो गैया पकेटानो खालि। बुथुर जाम्बालाय 500 नङाबाबो जागोन दे 300 बानो जागोन। गैयालै रख' गैया थाइसेबो गैया। माखौथ' खाब्लाब्ला दाबोर मोखां लानानै नायबाय थादों। लजियाबो खोना गावगायानो फैसा बिबाय थादों नालाय बेनिखायनो गैया होनबाय आरो आंहाबो। नोंखौथ' नायबाय थायाखैना आङो। लेथ्रा गोसो गोजा गासैबो। खानजंसो माथो अबाव थांनो नागिरदोंलै? जांगाव लानायावनो फाखोसे थांना फैनि र'। जोंना खानजं नोङो आंनो फैसा 500 धार हरनो हागोन ना? आं नोंनो दिहुनना होगोन दे नोङो जेबो गिनाङा। फैसा 500 फैसायानो गैया आंनियाव। माबा मानो थगायो नोंसिनाव फैसा थायो दे आं मिथिगौ। 500 नङाबाबो 300 बाबो जागोन दे आं नोंनो दिहुनना होमारगोन दे। दानोबो दिहुनना होथारगोन आं सानसेबाबो। गैया आंनाव। आंलाय अबाव मोनलाबायनोसै। आं हाजिराखौनो मावनो थांदों ना खामलाखौनो मावनो थांदों। बालनि मोना जाजानो गिदों बिसोरो। भिखारिनि फिसाबासो फैसा धार होनो गिनांगौ। आं न'आ भिखारिनि फिसा आरो खोबसो होआ जाजानो गिसिरो सैमा दंग्लाफ्रा। लाफाथि आब' मायो मा जाखो मानो नांगौ? नोंनो फैसा धार नांगौ होननाया नो आंनाव दङमोन। नाकाति गथ' साला नोंनियाव फैसा दङआनो बालाय दहायलाय मानोथ' आंनो जासिदिया मानोथ' होदिया? गैया सानदोंमोन आङो ओमफ्राय दासो नुबाय। लाबोबानि बेसे दङ? फुरा कापुरि 500। हर आं दानो मेकआप बायनो थांगोन दखानाव। लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दा आंनिया सम गैथ'ला माने आङो फुङाव होनाय भिडिअखौ हरावसो बानायना दोनो नालाय दा 11ता जाबाय आरोना लोगोफोर हरनि। दा ओमफ्राय आंहा भिडिअफोरखौ सेभ खालायनो दङ एडिट खालायनो दङ आरो थाम्बनेलबो बानायनो दङ। ओमफ्राय आरो आङो हरावनो आपल'ड होना दोनो आरोना लोगोफोर। फुङावथ' नेट मोनखाया नालाय हराव होना दोनो आरोना लोगोफोर। बेनिखायनो खमसे खम 2ता 2:30 लागि नेनांगौ जायो आङो। मानो होनबा जोंनाव नेटखौनो मोनथारा आरो हरावल'सो एसे मोनो। आरो सेभ खालायनाय एडिट खालायनायफोरावबो बेसेबा गोबाव नांखायो लोगोफोर।
एबाथ' आंनिया फैखायाखैमोन दिनै दहायो हरनि 8थासोआवसो फैदों आरोना लोगोफोर आङो हरनि 8:30 बानायनाय जादों आरो कार्टुनखौ डायलग होनायावनो सेभ खालायनायावनो एडिट खालायनायावनो थाम्बनेल बानायनायावनो आपल'ड होनायावनो आरो टेग माबा माबि लिरनायाव बेसेबा गोबाव नांखागौ आरोना लोगोफोर खमसे खम 6 घन्टा बा 7 घन्टा नांखागौ आरोना लोगोफोर आरो जुदि गाबोनबो जेबो प्रब्लेम जायाबा आङो फुंनिफ्रायनो बानायनो नाजागोन ओमफ्राय बेलासे 3था बाजि नङाबा 4था बाजियाव आपल'ड होगोन सानदों आरोना लोगोफोर जुदि मोजाङै थायोबा एबा माने गाबोनबो मोननै हगारनो सानदों आरोना लोगोफोर मोनथिला दे आरो हगारनो हागोन ना हाया नेरसोनाबो फैबाय मैया फैयाखैमोन आं जोबोद खुसि मोनदों दा आरो हरबो जाबाय समबो गैला बानायनो फोजोबनाय जाथ'बाय आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायबानो जाबाय ना लोगोफोर दे होमबा लोगोफोर दिनैनि थाखाय जाथ'बाय थेंक इउ